खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लग सावथामखौ फिन खेबसे बर'बावबाय सोरबा जिउ फगाननाय महरा सोनाफोर दामुगै इनफाय ब्लगखौ फराय जोबोसै नांगौ जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय सिगाङाव रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदान अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हाला लाइक कमेन्ट शेयार खालामलांबा जाबाय आरोना सिगांनि ब्लगआव देखायनाय नाय गोदान गोमोखौ सोनानै लाबाय आङो मोजांबो मोनगारदोंहाय आखाइ खानानै एकदम थान्दा बार हाबनाय बार नांनाय एकदम रेहाय जानाय मोनथारदों आरोना आङो गाज्रिमोन नाङा मा एकदम हौवाबादि आखाइनि बडिखौनो लाजिला नामा होननानैहाय थ' लाजिनांगौ लागा गैला गरमावहाय एसे बार नांनायानो नांनाय बहानि दोननायलांबाय हैदो बिदिब्ला आं दिनखौसो नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो बेजोंनो लोगोसे आं नोंथांमोननो मा देखायनो नायदोल' आरोना बा सना आर'नाइखौ बिदि खानो रोंलायलायदों बोरै नुफ्रांनानै अबाय गोसोआव फैखो बियो आर'नाइखौ जे बेबायदि खानांगौ होननानैहाय गावनो नोंनि जिखौ हरलाय बागुरुम्बा मोसानो होनबाय बेखौ हानना हरबाय आङो ओमफ्राय जानजियावसो स्राय खानानै लाबाय आइसोर अबाय नुफ्राङा दाख्लैफोर बैसागुआव थांनायावसो नुफ्रांबायदों नामा नोंलाय ओमफ्राय नायदो बास्केटनि जिया फुरा खालि ओमफ्राय गान्दुआसो बास्केटआव आरोना आं नांजाला बेखौ दा थ्रोब थ्रोब सोनानै दोनबानो हागोन खिन्थु बेस्रा बेयाव गेलेनो आं एकदम खर' माथा दुगैनानै लोबनानै लाग'नो हादों आरोना थेवबो गेलेबाय थानाय मालाबाबो बिदि नङामोन ओमफ्राय टिभियावबो मटु पटलु चालु जानानै दंमोन जोबजाबाय बेस्रा दे सनानै आइ मा गोलैगोन लोखि जसोगोन बेहाय ओमफ्राय बग्राया माथो बुंबावनो गावनो दै खोलैबाय सुहैबाय आं एफाजोंनो बथ'वाखै आरोना दे मा गेले नों बोरै खानो रोंनाय जिखौ मा हो लोखि बागुरुम्बा दे जानजिया सोमा ओरै बागुरुम्बा ए गोदोना आइदि होनदोंनो दे मा गेले सना गेलेथारथोंसै आरोना आं नांजाथारला आङो ओमफ्राय सनाफोर बिराद गोजांनाय मोन्दों एसे खम्बल जोमनानै आंबो खामानिखौ मावस्रांसै आरोना ओमफ्राय जा हिंसा जानानै दङना आङो बयजों बिदामखौ नुहुरबायना खम्बल जोमनाय गस्ला गुदुं जोमनाय एकदम हिंसा आरोना आं बराबर हिंसा दासान्दि काश्मीरावथ' मालाय गुसु थान्दा ना बेखौनो होनदों आङो दे खस्थ' मस्थ'बाबो नों गरमखौ मालाय मोजां जायगायाव डिउटिखौ मोनबाय होननानै आरोना हिंसाया आंनाव बबाव नुवाखै अयथासार गरम जुयैनो फिसायखौ सिन्थायनो हिंसा खालामबाय आङो ओरैबायदि मालाय मोनायाव जा गोजाङोनो दैयाबो जा गुसुनो अमा ग ओमफ्राय सनाफोर बेजोंनो लोगोसे भिडिअ फैबावदों माने आंनो बिहरदों आंहाथ' बेयाव गरमाव दं नालाय नों गुसु जायगानिखौ मालाय भिडिअफोर लानानै एसे हरदो एसे नायनोसै आं गोजोननाय मोनथोंसै होननानै आरो बबेबा नायथावखौ गावबो भिडिअ खालामना हरखायो आगोलफोरावबाबो ओंखायनो दा बिहरबाय आरोना ओमफ्राय थ' आं बिहरबाय नालाय नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामसैलाय आरोना गाज्रि मोननाङा मा गोदाव सोराव मालायनिफ्राय लानाय भिडिअ गोजाननिफ्राय हरनाय बेखौ नायनानै मा मोननांगौ होननानै थ' जों नुफेराखै नालाय अबेबा नर्माल जोंनिजों एखेबो दङ बेफोरखौ आं होनाय नंला ओमफ्राय खिन्थु एसे आनकमन मोननायफोरखौ नोंथांमोनाबो फारि फारि नायलांबानो जाबाय आरोना बेनिफ्राय मालाय बै सलमान खान शुटिं खालामनाया बजरंगी भाईजान सिनेमानिया मुन्निजोंहाय बे जायगाखौबो मोनलाङो जाहैदों बे लामाजोंनो आरोना ओमफ्राय नोंथांमोना सिनायनानै लादो अबे जरामोन आंहा बारा पात्ता मोनासै सिनेमाखौसो मोजां नायफिननांसिगोन होमबासो आङो माने जायगाजों पात्ता मोनसिगोन आरोना बेबो बेसा थाथ'नानै भिडिअ लानो मोना मानो मोना ब्लं लालांबाय थायो नालाय बे नजाराखौनो नायलांबाय आरोना माने आपेल बिफां बागान मा बागान बेफोरखौ नुलांबाय बिसोरनाथ' नुलाबाय थाखायो बेफोरखौ जेनेबा जोंहाथ' नुवाना थ' बिथांमोन हरबासो नुगोन बा मबाइलफ्राव सार्च खालामनानै नायबाबो नुयो आपेल बिफां मा बिफां खिन्थु दा गावनि मानसि हरनाय नालाय आंबो मजा खेलानो नायदों आरोना थ' नोंथांमोनाबो एसे मजा लानो नायबानो जाबाय
पूरा सेफ का बगीचा है देखो। नैबे खाफालाव दङब्ला भगवान भोलेनाथआ जोंखौ लिंहरोबा जोंबो बे लामाजोंनो थांगोन आरोना सोनाबफोर अमरनाथ यात्रायावहाय। गोमोथाव बाथ्राया बेसो जे जोंनि अल भारतआव बरफजों जानाय शिवलिंग बेबो नैबे समावल' जायो आरोना। आगष्टनि बेसेबां थारिखसिम जायो थायो होननानै बुंखोथाय बेनिफ्राय लासैनो माने गलिलांफिनो आरोना बे बुस्थुआहाय। थ' आंथ' बिराद एक्साइटेड आरोना बेफोर जायगायावहाय मा होनना बुंनो खाफालाव दङब्ला। थ' ओमफ्राय आं दा ब्लगखौबो दोनथ'नोसै। आङो बेखौनो शेयार खालामबाय नोंथांमोनजोंहाय। जायगायाव थाङाखैबाबो आंनि मबाइलजों शुट खालामनाय नङाबाबो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना आं नुनानै गोजोननायखाय। दा आरो बिथांनिफ्राय मा भिडिअफोर नुनो मोनबावो डिउटिजों लोगोसे जुदि सुबिदा मोनदोंबा शुटफोर खालामना हरथोंसै बिसि फिसा नायथोंसै होननानै। आरो आं नायनानै गोजोननाय मोनदोंबा नोंथांमोनजोंबो शेयार खालामसै। नायनो इन्टारेस्टेडबा नोंथांमोना फारि फारि आंनि ब्लग भिडिअ दैलि ब्लग भिडिअआवनो एसे सोफाना होलांथ'नोसै। आरो मोजां मोनाबाथ' मोजां मोना मारगुलि जोगारनानै गालांदों आंखौहाय। बेनिफ्रायहाय जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौ फरायना लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय। गरमसो हय गारामा थाबथा थाबथा गगा मोननाय जागासिनो दङ। थेंक इउ स' माच। लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय। मबाइला हें जाबाय माने आंना।